खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ बर'फोरा गावजों गावबा मोसा गुबुनजोंबा दाउसा फिसा गुबुन हारिखौबा काउन्टार होफिननो हाया बर'जों बर'बाथाय मोसा काउन्टार होफिननायाव अस्टार्ट नाथाय गुबुन हारिखौबा जेबो बुंनो हाया जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा गुबुन हारिया जोंनि बर' हारिनि माबा मोनसे गोरोन्थि मावोब्लाबो बिनि हेंथायै बर'नि दैदेनगिरिफोरा गुबुन हारिखौबा जेबो बुंनो हाया जोबोद दुखुनांथावना नङा होमबा रायजोफोर थांनाय साननैसो आगोलाव बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ उदखारि बुंग्रा दायनिगिरि रनजित डेकाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि हेंथायै सोंखारियाखिसै दुलाराय बर' फरायसा आफादा रनजित डेकानि हेंथायै फंसेबो बाथ्रा बुङाखिसै नाथाय दिनै बर'जों बर'खाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा दिनै काउन्टार होफिनलायनो हाबाय डिस्ट्राक्टिव माने पलिसिनि गेजेरजों दिनै खामानि मावबाय थादों बिथांमोना समाया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दालालि होननो जाय बिथांमोना बुंदों दिनै प्रहलाद ब्रह्म मानगोनां बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ दालालि होननो थाखाय बिथाङा मरेल राइट्स गैया बिथाङा जुवानि दालालि खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लाजों गाहाय नेहाथारि बिबान थानाय समाव एक्सपेल खालामजानाय सासे मानसि बिथाङा गाव सासे दालालि बिथाङा गाव सासे फायखारि बिथाङा सासे गाव एन्टि ससियेल माने खामानि मावग्रा सुबुं बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै माने सैथो बायदि खामानि मावनाय सासे दिपेन बर' बिथांखौ दालालि बुंनो थाखाय बिथाङा समाया बर'जों बर'बा मोसा गुबुन हारिजोंबा दाउसा फिसा बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुंखौ लानानै गुबुना राजनिति खालामगासिनो दङ गुबुन हारिनि पलिटिशियानफ्रा राजनिति दैदेनगिरिफ्रा दा बैफोरखौ नुनानै खोनानानैबो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा बैसोरनि हेंथायै बाथ्रा फंसेबो बुंनो हायाखै जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों बायजाबाय नामा गावजों गावबाल'सो मानो मोसा दा परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि फाग्लिजरा नाम्बार 1 नाम्बार 2 गामिनि रायजो राजाफोरनि हाखौ आदानि कम्पानिया लासिगोन होननानै गोबां दावराव जादों माखासे पलिटिशियानफोरा गोबां बाथ्राबो बुंदों बुङाखै नङा बुंदोंबो बासबारि फाग्लिजरा नाम्बार 1 नाम्बार 2 नि गामिनि रायजो राजाफोरखौ जयैनो लिंथुमनानै बर' हारिनि जेसेबांखिनि आफादफोर दङ बर' हारिनि गासैबो आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर'नि राजनितिक दैदेनगिरिफ्रा गावसोरनि राजनितिकनि खोथाखौ दान्दिसे सम दोनथ'नानैब्लाबो बर'नि गासै आफादफोरजों जयैनो खौसेयै थांफानानै फाग्लिजरा नाम्बार 1 नाम्बार 2 गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै बिसोरनि थासारिनि सोमोन्दै सावरायनांगौ खौसेयैनो आरो बिसोरनि जिथु जेंना बै जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनानै होनांगौ नङा होमबा रायजोफोर आं बेबायदिखौसो खालामजानो लुबैदों गावजों गाव सोंखारिलायनानै गावजों गाव काउन्टार होलायबाय थानानै लाब गैया हारिया जोबस्रांगोनसो बिदिब्ला परबतजरा टार्मिनेल जे पावार प्लान्ट गायसननायनि थाखाय थांनाय 12 जुन 2025 इं खालार खालि जे पर्टेल निउस मिडियानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरजाथावै रावजों रायजोफोरनि गेजेराव मुं सुनाय प्रहलाद ब्रह्मनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जों बिथांनि सायाव सोंखारियो दुखु मोननायनि गेजेरजों जों बिथांखौ सोंखारियो आरो इयुनाव बेनिफ्राय सांग्रां जानो जों बिथांखौ खावलायदों रायजो राजा बिथांमोना बयबो मिथिनानै लानाया मोजां प्रहलाद ब्रह्मआ सोर जों मिथिगौ प्रहलाद ब्रह्मआ सोर बिथाङा प्रहलाद ब्रह्म बायदि बिथाङा मोनसे समाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिनि बिबानाव दङमोन जाय गाहाय नेहाथारिनि बिबानाव थानाय समाव बिथाङा आयेन बेरेखा समाज बेरेखा जे जुवा खेला होनाय बे जुवा खेला होनाय जुवादारफोरनिफ्राय बिथाङा
रां लानायनि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिबाननिफ्राय बिथाङा एक्सपेल खालामजादोंमोन बै प्रहलाद ब्रह्म आरो जाय प्रहलाद बिथां बे प्रहलाद बायदि बिथाङा बांसिन बाथ्रा बुंनानै पजिशन लानो सानग्रा प्रहलाद ब्रह्म आरो प्रहलाद ब्रह्म बायदि बिथाङाहाय बिथांनि बाथ्रा बुंनाया लागाम गैया प्रहलाद ब्रह्मनि बिथाङा प्रहलाद ब्रह्म बिथाङा समाजाव बिस सोनानै होग्रा सासे सुबुं प्रहलाद ब्रह्म बिथाङा समाजाव गुलाय गुजाय लाबोग्रा सासे सुबुं प्रहलाद ब्रह्मआ गावजों गावनि गेजेराव बाथ्रा थुनलायना होनानै गावजों गावनि गेजेराव दावराव दावसि सोमजिहोनो नाजाग्रा प्रहलाद ब्रह्म बिथां दा प्रहलाद ब्रह्म बिथाङा जों मिथिगौ जाय प्रहलाद ब्रह्म बिथाङाहाय माखासे बोसोरनि सिगांहाय बिपिएफनि सासे बिथाङा मावथिमोन बिपिएफनि मावथि समावहाय बिथाङा मा जादों भारतनि गाहाय मन्त्रि बा अनारेबल प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ हिजराजों रुजुनाय आरो सारा बे हिजराजों रुजुनायनि दायाव आरो हिजरा माहारिखौनो बिथाङा लाजि फोनांनायनि दायाव बिथांखौ बिपिएफ हान्जानिफ्राय एक्सपेल खालामनाय जादोंमोन मोनसे समाव जों बिथांखौ मिथिगौ बै प्रहलाद ब्रह्मआ बायदि एक्सपेल खालामजानाय सुबुङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनैनि दिनाव रायजो राजानि गेजेराव गाज्रि मुं सुदों बिथाङा दा बेयो बिथांखौ जोङो हुमखि होयो बिथाङा बेनिफ्राय सांग्रां जानांगौ रायजो राजा नोंथांमोना मिथिनानै ला दिनै जों मोनसे बाथ्राखौ नोजोर होबाय थादों जाय बिपिएफनिफ्राय एक्सपेल खालामजानाय प्रहलाद ब्रह्म बे प्रहलाद ब्रह्म बिथाङाहाय जे समाव बिपिएफनि माखासे नेताफोरा बे जाथायनि सायाव पजिटिभ दिगजों बाथ्रा बुंगासिनो दं बेबायदि समाव बेबायदि थासारियाव प्रहलाद ब्रह्मआ रायजोनि सिगाङाव थांनानै रायजोजों थांनानै अर सुनानै होनायनि बा गिहि लुनानै होनायनि मोनसे खामानिखौ मावगासिनो दङ जाय प्रहलाद ब्रह्मआ एक्सपेल खालामजाबाय दा जों बे समाव सोंनो सानो प्रहलाद ब्रह्म बिथांखौ बा प्रहलाद ब्रह्मखौ माब्ला बिपिएफ पार्टी पलिटिकेल पार्टिया माब्ला बिथांखौ बिपिएफआव सोफिनखो जाय प्रहलाद ब्रह्म एक्सपेल खालामजाखांनाय प्रहलाद ब्रह्मआ दिनै बिपिएफनि स्टार केम्पेनार महरै केम्पेन खालामगासिनो दं जायबायदि प्रहलाद ब्रह्मआ एक्सपेल खालामजानाय प्रहलाद ब्रह्मआ दिनैहाय स्टार केम्पेनार हिसाबै माखासे जाथावै जायगाफोराव बा माखासे पलिटिकेल एडभान्टेज लानो बिथाङा माहारि आफादफोरखौ सोंखारिनाय हाबाखौ मावगासिनो दङ बे प्रहलाद ब्रह्मखौ माब्ला बिपिएफआ सोनानै लाफिनखो राजनितिक हान्जायाव आरो बिथाङा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि सारनि खोथाखौ मानिया नामा ना बिथाङा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि सारनि गोजौआव नामा ना बिथाङा बिपिएफ पार्टिनि सुप्रिम'मोन नामा जायनि थाखाय बिपिएफनि माखासे गागि दैदेनगिरिफोरा पजिटिभ दिगजों बाथ्रा बुंदोंब्लाबो प्रहलाद ब्रह्म बायदि बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव सोंखारिनाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बांसावनाय बाथ्राखौ बुंबाय थादों दा बेनिखायनो परबतजरा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायनो सानो प्रहलाद बायदि समाजाव जायगा होजायै प्रहलाद बायदि समाजाव गनायजायै जोंनि बिदा फंबायनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव अर सुलायनानै दावराव दावसिखौ सोमजिहोग्रा बे प्रहलाद ब्रह्म बायदिनिफ्राय दुलाराय बर' रायजो राजाया बा परबतजरा ओनसोलनि रायजो राजाया सांग्रां जानाया मोजां आरो प्रहलाद ब्रह्म बायदिखौ समाजाव जायगा होयैया मोजां जों मिथिगौ प्रहलाद ब्रह्मआ जेराव थायो बेयाव दावराव दावसि जायो आरो प्रहलाद ब्रह्मआ सासे लाब गैयै जेराव बे थागोन बे दावराव दावसिया जागोन दा बिथांखौ जोङो सिगाङावबो मिथिबोदों जिहेतु जों सिगाङाव मोनबोदों बिथांनि लिडारशिपखौ जों मोनबोदों बेनिखायनो जों मिथिगौ दा बेनिखायनो बे प्रहलाद ब्रह्मनिफ्राय जों सांग्रां जानांगौ आरो प्रहलाद ब्रह्मखौ जों जायगा होनो नाङा दा बेनि थाखाय परबतजरा रायजोनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायदों मालथि रानि नार्जारि बिथाङाहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि बे बिथांखौहाय दालाल आरो बदलफानि मुं लानो समाया होननाय बाथ्राखौ बा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों जाय बाथ्राया लाजिथाव आरो सोंखारि जाथाव जाय बाथ्राखौ बिथाङा बुंदों बे बाथ्राया लाजिथाव आरो सोंखारि जाथाव मानोना दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि दुलाराय बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा बर' माहारि हिसाबै गायसननायनि जे मोन्थोर थांखि बे थांखिजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ आरो इयुनाव बर' हारि आरो समाजनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन बेयो रोखा मालथि रानि नार्जारिखौ जों सासे बर' माहारिनि आइजो दैदेनगिरि हिसाबै मान होयो सनमान होयो नाथाय बिथांनि खुगानिफ्राय जों बेबायदि बाथ्राखौ माब्लाबाबो जोङो आसा खालामाखैमोन आरो बिथाङा सासे दैदेनगिरि जानानै मोनसे माहारि आफादखौ बा माहारि आफादनि दैदेनगिरिखौ
दालाल दालालि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानो समाया बुंनाया जोंनि हारिनि थाखाय जोबोद लाजिथाव आरो सोंखारि जाथाव आरो बेबायदि बुंनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ जों बेखौ खावलायो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि महरै जों दिनै बे समाव खावलायदों जेन' बिथांमोना बेबायदि बाथ्राखौ पुनराय बा बुंफिनबावा आरो बेबायदि बाथ्राजों जेन' दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि माहारि आफादखौ राजनितिकनि महरबो होनो नाजानानै बा गावसिनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय रायजो राजानि सिगाङाव नंखायै बाथ्राफोरखौ बांसावनानै होआ आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे खैफोदाव नारसोमहरनो खैसारि खालामनाय बेनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानांगौ बेखिनिखौनो खावलायनाय जाबाय। ब्रह्म बिथाङा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा दालालि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दैदेनगिरिफोर सोरबा जुदि फैयोबा बिथांमोनखौ हमनांगौ बिथांमोनखौ खानानै दोननांगौ होननानै बिथाङा बुंदों। दा बे बाथ्रायाव जों बुंनो सानदों जाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि हारि थामोनथा जौगाथायनि थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ हर'हनो बेबायदि खामानि मावबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दालालि बुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर फैयोबा बिथांमोनखौ रायजो राजाया खानानै दोननांगौ होननाय बे मोन्थायखौ बिथांनो सोर होखो? जों बुंनो सानो दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि बुंनायनिफ्राय बिथाङा जानगाराव थाखानांगोन आरो बिथाङा जुदि बेबायदि बुंबावो पुनराय बुंबावोबा बिथांनि सायाव गोख्रों राहा लागोन आरो बे समाव आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो सानो परबतझार ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौहाय जाय व्यक्तिया एक्सपेल खालामजानाय बारंबार एक्सपेल खालामजानाय जाय व्यक्तिया समाजाव गुलाय गुजाय थासारि सोमजिहोयो बै व्यक्ति बायदि मानसिखौसो दिनैनि दिनाव खानानै लाखिनायनि जोंहा गोनांथि दं आरो बेबायदि मानसिखौसो दिनै होस्रांनायनि गोनांथि दङ। रायजो राजा बिथांमोनखौ बेखिनि समाव खावलायदों बेबायदि जाय प्रहलाद बायदि एक्सपेल खालामजानाय बार बेबायदि व्यक्तिखौ जोङो समाजाव जायगा होनाङा होख्रां हरनांगौ आरो बिथांमोन बायदि व्यक्तिखौसो खानानै दोननांगौ आं बेखिनिखौ बुंबाय।